Digital Learning 23 भिडिअनि गेजेरजों जों दिनै सोलोंगोन दानख'नाय मोनसे अनजिमाखौ बबेबा मोनसे फिसा एबा उन्दै खालामनाय एबा अनजिमानिफ्राय गारनाय बेबायदि आयदाखौनो जों मा बुङो दानख'नाय मोनसे अनजिमानिफ्राय दानख'नानै गारनाय एबा दाननानै गारनाय बेखौनो जोङो मा बुङो दानख'नाय साबट्रेक्शन होननानै बुङो इंराजियाव दा जोंनि नैबेनो जाहैबाय जोंनि दानख'सिन बे आयदाखौ लानानै जों दिनै डिजिटेल लार्निं 23 भिडिअनि गेजेरजों जों दिनै सोलोंगोन दानिया बिदिन्थिफोरखौ नोंसोरो फारि फारि नायलांदो गिबियावनो दङ जोंना कर'ना दिवाली फोरबोआव माखासे ममबाति सावदोंमोन दाना गंबेसे ममबाति सावदोंमोन बे जों नायलांदिनि बिदिब्ला कर'ना गंबेसे ममबाति सावदोंमोन 1 2 3 4 5 6 गंबेसे ममबाति सावदोंमोन कर'ना गं 6 दाना बिनि गेजेराव मा जायो जों नायलांदिनि गंसे गोमोरबाय आरो गंबेसे गोमोरबावो जों नायलांदिनि गंसे गोमोरबाय गं 2 गं 3 गंब्रै ममबातिया गोमोरबाय होमबा गोमोरै ममबातिया गंबेसे थाबावखो गं 2 दाना जों मिथिबाय गं 6 ममबाति थानायाव गंब्रैया गोमोरबा गंबेसे थाबावो गोमोरैया गं 2 बेखौनो जोङो मा बुङो दानख'नाय दाना जों नायलांदिनि बियो मा अनजिमा बियो 6 अनजिमा दा 6 जोंना होमबा ममबातिया गंबेसेमोन जों दहाय सिगाङावनो मोनबोदोंमोन ममबातिया गंबेसेमोन जोंना गंसे गं 2 गं 3 गं 4 गं 5 गं 6 ममबातिया गंबेसेमोन गं 6 बेनि गेजेराव दाना जोङो गंबेसे गोमोरदोंमोनलाय जों गोसोखांनाय गं 1 गं 2 गं 3 गं 4 गंबेसे गोमोरखो बेनिखायनो जों मा होनांगोन 6 निफ्राय गंबेसे गोमोरदोंमोन 6 दानख' 4 गंब्रै गोमोरदों नालाय 4 होनांगोन होमबा दाना जोंहा गंबेसे गोमोरालासिनो दंबावो ममबातिया समान 6 दानख' 4 समान गोमोरै ममबातिखौ होदो दानिया गंबेसेमोन गोमोरै ममबातिया गं 2 ओंखायनो जोङो 2 लिरबाय दानिया दानख'नि सिगाङाव बेखौ दानख' होननानै बुङो बेखौ दानख' होननानै बुंनाय जायो दाना दानख' जाग्राया जेब्लाबो सिगाङाव थागोन बेबा गासै अनजिमाया गेदेरसिन अनजिमाया सिगाङाव थायो आरो बिनि उनाव दानख'नि उनाव मा अनजिमाया थायो दानख'ग्राया माने खमायलांनाया बा जामलांनाया दानख'नि उनाव जेब्लाबो थायो बे 4 जोंना दानख'ग्रा ओंखायनो उनाव थाबाय 6 जाबाय दानख' जाग्रा ओंखायनो सिगाङाव थायो दाना बिदिब्ला जोङो बेखौ मा समान 6 दानख' 4 6निफ्राय बेखौ दानख'नानै समान दानख'नानै मोननाया बेसेबां जाखो होमबा 2 जाबाय दानिया गोदान बिदिन्थिखौ नायबावनो जोंना मा दङ दाउबो दङ मासे मानै माथाम माब्रै दाउबा माबेसे दङ माब्रै ओंखायनो जों मा लिरनांगोन 4 दाउबा माब्रै नालाय जों गाहायाव मा लिरखो 4 माब्रै नालाय 4 लिरबाय दानिया मासे दानख'बाय होमबा जोंहा 4 निफ्रायबो 4 दानख' 1
बासे दानख'बाय नालाय से दानख'बाय ब्रैनिफ्राय से दानख'बाय दाउब'आ माबैसे थादोंमोन साननोसै मासे मानै माथाम होमबा जोङो दानख'नानै माबैसे थाखो बिदिब्ला जों मा होनांगोन समान माथाम थाबाय नालाय समाननि उनाव जोङो माखौ होखो माथाम ओंखायनो जोङो फिनखौ होबाय माथामा फिननाय ओंखायनो माब्रै दाउब'निफ्राय मासे थाङोब्ला माबैसे थायो माथाम दाउब' बेनिखायनो जोङो गाहायनिखौ नायनोसै ब्रैनिफ्राय से दाननानै गारोबा समान मा जायो थाम दाउब'आबो माथाम नालाय बेहाबो थाम दाना गोदान बिदिन्थियाव थांनोसै बेलुन दं बेयाव बेलुन जों गिबियावनो बेलुनखौ सानग्रोनोसै से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन बेलुना थोबबेसे दङ दाइन बेनिखायनो जों लिरनांसिगोन बेलुनखौ दाइन ओंखायनो जों दाइन लिरबाय दाना जों नायदिनि बेलुना मा जायो नै सोर फैलायगोन दाना कर'ना फैबाय कर'ना फैनानै मा खालामगोन जोंहा कर'ना बेखौ बेलुन लानो बिराद मोजां मोनो ओंखायनो बे बेलुन थोबथामखौ बियो लांबाय थोबथाम बेलुनखौ सोर लांखो कर'ना लांबाय ओंखायनो जोङो दाइननि उनाव मा लिरनांगोन दानख' थाम कर'ना थोबथाम लांदोंमोन नालाय खमायलांबाय थोबथाम खमायबाय ओंखायनो मा दाइन दानख' थाम होमबा दाइननिफ्राय थोबथामखौ गारबाय एबा खमायबाय दाइननिफ्राय थोबथामा खमायबाय होमबा जोंना थोबबेसे थाखो बेलुना जों सानदिनि से नै थाम ब्रै बा थोबबेसे थाखो बेलुना थोबबा ओंखायनो जों मा लिरनांगोन बा दाइननिफ्राय थाम दानख'बा मा जायो बा जायो जों मिथिबाय आरोना गोदान बिदिन्थियाव थांदिनि दानिया जों गोदान बिदिन्थियाव मा नुदों 9 दानख' 3 समान मा जायो 9 दानख' 3 मा जायो दाना जों नायलांदिनि खोथानि गेजेरजों खोथाखौ जोङो 9 लादिनि 1 2 3 4 5 6 7 8 9 दाना खोथाया मोनबेसे दं जोंनिया 9 दाना बेयाव दंखायो जोंना 9निफ्राय 3 गारनांगौ माने 9निफ्राय 3 खमायनांगौ होमबा जोङो 3खौ दाननोसै दानख' 3 नालाय मोनथाम खोथा दाननोसै जोङो 1 2 3 दानबाय दाना खोथा आद्राबाय खोथा बेसेबां आद्रा थाबावगौ खोथाया दा सानसै 1 2 3 4 5 6 होमबा दानजायै खोथाया मोनबेसे थाबावखो 6 खोथाया 6 थाबाय ओंखायनो जोंना 9 दानख' 3 समान मा जागोन 6 जाबाय दाना मोनसेबाव बिदिन्थि 7 दानख' 6 7निफ्राय 6 गारनांगौ एबा दानख'नांगौ बा 7निफ्राय 6 खमायनांगौ होमबा जोंना बेसेबां जागोन सोंनाय सिन बेसेबां जागोन सोंबाय आरो होमबा जों फोथा लादिनि फोथानि गेजेरजों जों दानख'दिनि दाना 7 फोथा लानोसै जोङो 1 2 3 4 5 6 7 जाबाय दाना जोङो दानख' मा दङ 6 दङ 7निफ्राय 6 दानख'नांगौ 6 गारनांगौ ओंखायनो जों दाननोसै दाना खोथाफोरखौ 1 गारबाय जोङो 2 3 4 5 6 खोथाखौ जोङो दाननानै गारबाय दाना होमबा जोंना मोनबेसे खोथा थाबावखो मोनसे ओंखायनो जोंना 7निफ्राय 6 गारोबा बा 7निफ्राय
द' दानख'योबा 7 दानख' 6 समान समान मा जायो 1 बेखौनो जोङो मा बुङो दानख'नाय मोनसे अनजिमानिफ्राय खमायनाय एबा गारनाय दाननानै गारनाय दाननानै गारनाय बेखौनो जों मा बुङो दानख'नाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै